लोगोफोर नायलांदो जाहानि साजायनाया माबायदि जाखो। अखा हानायखायनो मोजां साजायनो मोनाखिसै। आलारि बाथियाबो गोमोरो जेने थेनेसो सावबाय बेखौबो। ओमफ्राय बे लाइटखौसो लगायलाबायबाय जोंहा। अखायानो गारा ओंखायनो जेने थेने बिदिसो साजायलाबायबाय। मोजां जायासै ओमफ्राय बिजायनो माबा सावनो नागिरबाय थालिर बमा ना मा होनो बे सावबाय। जोंबा मोजां नुदोंना आदा गाबोनलाय खेबसे हायो नरबाल हायो आया लाजिदोंसो लाजिदों एसे ओइजाय फुजा होदों थांबाय जोङो ओमफ्राय थांसै जों दा जों लोगोफोर ओमफ्राय दिनै ओइले मन्दिराबो थिं खानाय गैबावासो हाजो गेजेरावसो जायो एकदम गोजौआवसो बे खस्थ' थांखादों गादलेन गुदलेननो बे सायावसो जायो माने बे फुजाया। ओमफ्राय जायनो बोर बियो बेखौनो मोनो नालाय नै सबबो होफैदों आरोना सोरबा बोरमा सोरबा फारौ ओमफ्राय बिदिनो होफैयो बोर बिनानै मोननायखौ। नै लोगोफोर ओमफ्राय बिजाय जों आरो गान नायनो फैलायबाय मोसानाय होदोंमोन नालाय ओमफ्राय नै एखे नंथारा स्टेजआबो जोंना एकदम हाजो गेजेराव नालाय लोगोफोर। भिडिअखौ एसे लालायबाय आङो ओमफ्राय थांनो ओंखारबाय नालाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो साबसक्राइब खालामनानै होदो बा कमेन्टबो हरदो। टाटा बाय बाय।